जोंनि रायलायनाया बेनो जे बिथांमोनहा जुदि गोजौ हाइकमान्डआ जुदि जोंनि रायलायनाय जोंनि रिकुवेस्ट खालामनायखौ जुदि बिथांमोनहा मानियाब्ला जों बे 14था प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो बे वार्कारफ्रा जोङो रिजेक्ट होगोन। जोंनि बे कुसिगाव समस्तिया सासे शिबखौनो बोखारनानै हरनो हानाय मोनसे समस्ति आरो दिनैनि दिनावबो जोंहा देरहानाय समस्ति हिसाबै जोङो देरहानो थांगासिनो दंमोन। नाथाय बिथांखौ होयोबा दिनै जेनो बे हिसाबै जोङो 14था प्राइमारिजों ज' जानानै जोङो रायलायदों जे बिथांखौ होआबा गाहाम जायो। मानो होननानै बुङोबा जोङो दंखायो एबा थाखानाय समस्तिखौ देरहाखानाय समस्तिखौ जोङो फेजेननानै लायोब्ला जोंनि खामानि मावनाया जोबोद खहा जागोन। बेनिखायनो जोङो खावलायदों जे जोंनि गेजेरावहाय गोदान सासे केन्डिडेट हरनांगौ आरो बे गोदान केन्डिडेटखौ हरनानै जोंखौ जोंनि समस्तिखौ बासायनांगौब्ला गोदान केन्डिडेट नांगौ हिसाबै जोङो दिनैहाय 14था प्राइमारिजों जोङो ज' रायलायनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होननानै बुङोबा बिथांखौ दिनैहाय बुंनो थाङोबा राजतन्त्र बादि बिथाङा खामानि मावगासिनो दङ। बिथाङा बिसि फिसाला लानानै बिथाङा राजनिति खालामो। सोरखौबा सोरनिबा हाबायाव सोरनिबा हिनजाव गोदानखौ सोबाबोनाय, सोरनोबा अबावबा पिकनिक जायोब्ला सोरनिबा हिनजावखौ सोबाबोनाय बे रोखोमखौ जोङो नुबाय थादों। आरो बावैसो दाख्लैसो सरलपारायाव थांदों बिथांमोननि फिसालाया माखासे चेयारमेनफोरखौ लानानै बिथाङा बाहायबो सरलपारायाव थांनायावबो सासे मानसिखौ सोबानानै गारियानो बुख्रेबनानै अन्थाइ खुबैनानै सोखावनानै हरजादों। दा बेनिखायनो बिथांनि गासै मावनाया रायजो सिबिनांगौनि अनगायै उल्था जागासिनो दङ हिसाबै जोङो बेखौ बोखारनानै जोङो गोदान सासे केन्डिडेट हरोबा मोजां। आरो जुदि जोंनि समस्तियावहाय थाखानाय जेनाखि मानसिफोरखौ जुदि फसायाबा शिब सारा गावनो निजेस्व जोंनाव फैनानै गेलेफैनांगौ। जोङो बेखौ 14था प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो वार्कार्सफोर दङ, जोङो ज' जानानै बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जोङो सानाखै जे बिथांखौबो जोङो गाज्रि बुंनो थाङाखैमोन। नाथाय बिथांनि आखल आखु मावनाय दिनैहाय जोङो मिथिगौ प्रत्येकटा चेयारमेनखौ बिथाङा फैसा कालेक्सन खालामहोदों लननि नामै। लन होगोन होननानै बिथाङा 1396 थाखा बिथाङा कालेक्सन खालामदों सासे मानसिनावहाय इन्सुरेन्स खालामनो होननानै। दा बिथाङा बे फैसाखौबो दासिमबो रिफान्ड खालामफिनजोबाखै लनखौ होनो हायैयाव। दा बेनि थाखायबो बयबो रायजो राजाफ्रा दुखु मोननायखौ प्रकास खालामो। दा बिथाङा जुदि फैयोब्ला बिराद हुलुस्थुल जानाय बेबादि सम्भाबना दङ। आरो नैबे देमदेमा बुथनि सिङाव थानाय जौगापुरावहाय मोनसे बिथाङा 2022आवनो बिथाङा पार्क फाइन बानायहोदोंमोन। 26 जन मानसिजों बिथांमोनहा 3000 खरि खांनानै बस्ता बायदों, औवा बायदों आरो इन्जिनियारनो स्टिमेट बानायहोदों। आरो बे गावसोरनो खुद खस्थ' खालामनानै बिथांमोना 7 दिन खामानि मावदों। बेखौबो दिनै बिथांमोननो हरनो थाङाखै। आरो बिथांमोनहा गासिबो बयबो बे 26 जन मानसिहा गोजोननाय गैया। 26 जन मानसि माने 26टा न'खर बुगारनो थांगासिनो दं बाहायबो। आरो गुबुनावबो बेबादिनो गोबां दङ। आङो बेखौ बुंजोबबाय थाला। आरो बेबादिनो बिथाङा बुंदों जोङो प्राइमारि बडिफोरखौ जोंखौ बुंदों एबारावहाय आङो MCLA फान्डखौ नोंथांमोननो हरनाय जानाय नंला। आंनो गामि गामि थांनानै सोरनावहाय लामा गाज्रि दं, सोरनावहाय कालभार नांगौ, बेफोरखौ आंनो बानायनानै हैसिगोन, गामि गामि राननानै हैसिगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे बाथ्राखौबो जोङो गामियावहाय प्रचार खालामनो गोनां जादों जे एबारावहाय EM सारा गावनो लामा माबा अबेबा कालभार बेफोरखौ गावनि फान्डजोंनो बानायनानै होफैसिगोन होननायाव रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादोंमोन। नाथाय बिथाङा बेखौबो बानायनानै होफैनाय जायाखिसै। बेनि थाखायनो दिनै कुसिगाव समस्तियाव बिथांखौ होयोबा जेननाया खाथां। बियो जोंल' बुंनाय बाथ्रा नङा। आरो जुदि जोंनि बे बुंनाय बाथ्राखौ जुदि फोथायाब्ला बिथांमोनहा मानसि फाथायनानैबो सोनानै हरनो हागोन, नायदिंनो हागोन। आरो जोंनावहाय जोंनि पसन्द बायदि केन्डिडेट गैया। जोङो एकमात्र बेल' जाय
केन्डिडेटखौ होयोबा जोंनि समस्थिया बासायजायो देरहायो जों बे केन्डिडेटखौनो होजानो लुबैयो आरो जुदि बे लकेलनिखौ जुदि बासिनानै मोनाखैब्ला चिफसारा गावनो फैनांगौ जों बेखौ बिथांनि थाखाय जोङो सान हर खस्थ' खालामनानै खामानिखौ मावगोन। जोंनि रायलायनाया बेनो जे बिथांमोनहा जुदि गोजौ हाइकमान्डआ जुदि जोंनि रायलायनाय जोंनि रिकुवेस्ट खालामनायखौ जुदि बिथांमोनहा मानियाब्ला जों बे 14था प्राइमारिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो बे वार्कारफ्रा जोङो रिजेक्ट होगोन।